हाय लोगोफोर, हाय बड'लेण्ड, हाय आसाम, माबोरै दं खबरफोरा? मोजां गाज्रि कमेन्टआव फोरमायनो हागोन। गाज्रि दामोन, खुगायाव एसे माबा माबि जाना लानाय जादों। जिखुनु नायनो गाज्रि मोनबाबो साबस्क्राइब खालाम इउटुबखौ, आरो लोगोसे फेसबुकाव नायदोंबा फल' खालाम, शेयार खालाम। मोनसे बाथ्रा रायलायनो सानदोंमोन, नोंथांमोना फुरा नायजोबैनि थाखाय आं बुंनाय जानाय नंला। बाथ्राखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। गोजोन्थों।